Guys, नै दिनै दख'ना गाननानै बेरायगोन इमा नांलाखौ दख'ना गाननानै बेरायगोन आरोना लिपस्टिक लायाखै बोरैबा फुरगेवगेव नुबाय आंखौ दख'ना गाननानै बेरायगोन स नैबे गोमोजों नैबे आर'नाइखौ गाननो नागिरदोंमोन आं समायदोंना समायाखैथाय ना बे गोसोमखौ गाननांगौ भिडिअ उनावसो खिथाहरबा मा जाबावगोन दे गोसोमखौबो गाननो लुगैदोंमोन आं नैबे गोसोम ब्लाउसजों इखौनो गाननो हाबाय बे गोसोम ब्लाउसखौ दै गोसोम फालिखौ लादो ओमफ्राय दख'नाजों मेचिं बज'नो थादो नै सासेयाबो ओंखारबाय थादों गाइस गोसोमखौ गानफिनबाय आङो माने गोसोमखौ साबसिन समायनाय बायसा मोनबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना गोसोमजों समायसिनदोंमोन ना गोजाजों समायसिनदोंमोन खिथाहरफिनदो ओमफ्राय दुखु जानोसै आरो आंना दाथ' गोसोमखौनो गानखाबाय नालाय माने आङो जुतासो गानदों नालाय दा उनाव ड्रेस चेन्ज खालामगोन नै ड्रेस लाबाय बेनि थाखायनो गोसोम जुता गाननायखाय गोसोमखौनो गानबाय आरोना फै ब्रेकफास्ट खालामनो फैबाय ने नायो दा फन हरदो Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय गाइस नै दायो जोङो थांगासिनो फ्लटिं मार्केटआवहाय स फ्लटिं मार्केट माने दैनि सायावहायनो बाजारफोरा थागोन आरोना नावजोंनो थांनांगोन ओमफ्राय बिथांमोनाबो दैनि जिं जिङावनो दखानफोर दङ आरो स माबोरै जागोन मा जागोन दा नोंथांमोना भिडिअ नुलांखागोन स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां दायोथ' आं न'आव मोनफैना दंखायो नालाय ओमफ्राय दाख्लैहाय आं थाइलेण्डनि व्लगफोरखौनो आङो दायो होगासिनो आरो लोगोसे आं थाइलेण्डआवहाय बेरायहैनानै ओरैबायदि गाज्रि जादों आंनि स्किना स' आं नोंथांमोननि सिगांनि भिडिअआवनो आं नोंथांमोननो दिन्थिखाबाय जे आङो मा प्रडाक्ट्सफोरखौहाय इउज खालामो आरो जाय प्रडाक्ट्सफोरखौ आं इउज खालामनानै मोजां रिजाल्ट मोनदों बेनि थाखायनो आं नोंथांमोननो सिगांबो भिडिअ खालामनानै दिन्थिखादोंमोन स' बे एपआनो जाहैबाय Cureskin एप स' बे Cureskin एपआवहाय नोंथांमोना जुदि माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा बेयावहाय डार्माटलजिस्ट थाखायो स्किन स्पेसियलिस्ट जायजोंहाय नोंथांमोना डाइरेक्टलि रायलायनानैहाय नोंथांमोननि स्किननि प्रब्लेमखौ खोन्थाबानो बेयावहाय नोंथांमोननि थाखाय कास्टमाइज खालामनानै हरो आरोना प्रडाक्ट्सफोरखौ थिग बेबायदिनो आंनि थाखायबो कास्टमाइज खालामनानै हरदोंमोन स' बेफोरखौ आं इउज खालामनानै दा गोबाव समनिफ्राय इउज खालामै बेस्ट रिजाल्टखौ मोनबाय स' बेनि थाखायनो आं आरो दिनैहाय आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनो होननानै सानबाय आरोना स' फैदो दानिया आङो मा प्रडाक्ट्स मोनखो आरो आं माबोरैहाय बे एपखौहाय इउज खालामखो आं फैदो दानिया नोंथांमोननो दिन्थिनो गाइस फार्स्टआवनो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय लिंक होनाय जे थागोन ना बेखौहाय क्लिक खालामनानै नायोब्ला नोंथांमोना मोनखागोन Cureskinनि एपखौहाय नोंथांमोना प्ले स्ट'रावबो मोननो हागोन आरो लोगोसे एप स्ट'रावबो मोननो हागोन स' फार्स्टआवनो बेखौहाय साइन इन खालामनांगौ मबाइल नाम्बारखौ होनानैहाय मबाइल नाम्बारखौ होदो ओमफ्राय भेरिफिकेसन कड फैगोन नै आंनाबो फैबाय आं नोंथांमोननो निउलि भेरिफिकेसन कड फैनाय नाम्बारजोंहाय खालामनानै होदों ओमफ्राय बेयावहाय नामखौ होदो चुज योर जेन्डार ओमफ्राय हिन्जावसानिबा हिन्जावसानि हौवासानिबा हौवासानि स' आङो होबाय ओमफ्राय इयावहाय एजखौ सोंबाय नालाय ओमफ्राय एजखौ होबाय ओमफ्राय नोंथाङा फेसनि माने सलिउसन नांगौ ना हेयारनि प्रब्लेम जादों बेनिखौ होनांसिगौ आरोना स' आङो फेसनिखौ होबाय ओमफ्राय आं बेयावहाय होबाय बेटार एन्ड हेल्दियर स्किन स' आंनाथ' बिदिसिबां प्रब्लेम गैया नालाय जास्ट हेल्दि स्किननि थाखाय आङो होबाय आरोना नेक्स्टखौ थुबाय ओमफ्राय बेनि उनावहाय डार्माटलजिस्टजोंहाय नोंथांमोना डाइरेक्टलि रायलायनो हागोन आरोना चेटिं खालामनो हागोन माने मा प्रब्लेम जादों बेवहाय सोंबाय थागोन दे नोंथांमोना माने मा बुंगोन मा थागोन इदि साननो नाङा बेवहाय अपसन फैखायो आरोना मा जादों बा मानि प्रब्लेम गैयाबा गैया दंबा दं बिदि स' नोंथांमोना अपसन फैनायखौ होलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय नै फट' लानाय जागोन आरोना दायो उइदाउट मेकआपसो हरनांगोन जेबो देलायनाङा आरोना स' नै आं दायो फट'खौहाय हरबाय आंनिखौहाय ओमफ्राय आंना मा प्रब्लेम्स दङ नै ओंखारबाय आंना दा आङो उइदाउट हरदोंमोन नालाय उइदाउट मेकआप
ओमफ्राय मा प्रब्लेम ओंखारो बेखौ डाइरेक्ट नुजाथि फैयो आरो माने साइडनिफ्रायबो लागोन आरोना ओमफ्राय नै आंना मा प्रब्लेम नुजायो स' बेफोर प्रब्लेमखौ नायनासो बिथांमोना बे प्रडाक्ट्सफोरखौहाय कास्टमाइज खालामनानै हरो बिदि नङा जे आंनो जायखौ हरदों बेखौ नोंथांमोननोबो हरगोन बिदि नङा आरोना ओमफ्राय नै फट'खौ स्केन खालामखांनायनि उनाव प्रब्लेमसफोर मोनखांनायनि उनावबो बिथांमोना माबा कुइसनफोर सोङो ओमफ्राय बेनि सोंनायनि उनावसो नै मेन प्रब्लेमा नुजाबोयो आरोना मेन कनसार्नानो जाहैबाय डार्क स्पट्सफोर आंना बेखिनियानो आरोना प्रब्लेमा बेवहाय गावबा गावनिया गावबा गाव ओंखारगोन आरोना नै डार्माटलजिस्ट बिदि स्किन स्पेसियेलिस्टफोर दंखायो आरोना ओमफ्राय नै मानसिफ्रा बेसे फट' खेबै हरो बिदि आरो ओमफ्राय नोंथांमोना जा फट' खेबनानै हरगोन बियो शेयार जानाय नङा आरोना बे सिकिउरलि माने बिदि थागोन ओमफ्राय बेयावहाय मा बिथांमोना जोंनि थाखाय किटखौ कास्टमाइज खालामगोन बेखौ नै नुजाफैबाय स' बेखौहाय नोंथांमोना अर्डारावहाय अपसनावहाय थुनानै नोंथांनि लकेसनखौ होनानै होदो एड्रेसखौ होबानो नोंथांमोननि एड्रेसाव थांगोन आरोना नोंथांमोना पेमेन्टखौ खालामना होबानो जाबाय स' नै बेनो जादों क्युरस्किननि किट बेयावहाय आंनि फेसनि हिसाबावहाय बिथांमोना बेखौ कास्टमाइज खालामनानै हरदों आरोना स' गाइस दायो आङो फार्स्टआवनो फेस वास खालामनानै लानोसै आरोना जा क्युरस्किननि कास्टमाइज खालामनानै हरदों आंनो प्रडाक्ट्सफोरखौहाय बेफोरखौ ओमफ्राय बियो मोनसे फमिं फेस वास ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ बियो बिराद कस्टलि होननानै बाट बेबायदि नङा बिथांमोना जाखिनि प्रडाक्ट्सफोरखौ आंनो मोनब्रै प्रडाक्ट्सफोरखौ कास्टमाइज खालामनानै हरदों बेयो अनलि 1500निल' स' बिराद एफर्डेबल प्राइसआवनो मोनो ओमफ्राय नै दायो आङो मोखां सुखांबाय ओमफ्राय नोंथांमोना आंखौ उइदाउट मेकआप नायनो होनबाय थायो नायनानै लादो माबोरैहाय गेमस्ट्रिया साइजखा विदाउट मेकआप बाट स्टिल आं हेपि ओमफ्राय दायो आङो इउज खालामगोन मयस्चराइजार स' फार्स्टआवनो मयस्चराइज खालामनानै लानाया जोंनि स्किनखौ मयस्चराइज खालामनानै लानाया बिराद इम्परटेन्ट खालामनानै लाबाय नै आङो ओमफ्राय आङो इउज खालामगोन पिम्पल्सबो जाहैबाय थाइलेण्डआव जाखिनि बेरायबाय सान्दुङावहाय ओमफ्राय SPF 50नि सानस्क्रिनखौहाय फोनदों आरोना आङो जा मोजांखा स्किनाबो जा मोजां जायो आं गोबाव समनिफ्रायनो इउज खालामनानै बिराद मोजां मोनदों आरो स' गाइस नोंथांमोनाथ' नुखाबाय आं माबोरैहाय इउज खालामो आरो माबोरैहाय आङो रायलायनो नांगौ स' आङो जुदि नोंथांमोना आंनि बे डिसक्रिपसनावहाय होनाय लिंकनिफ्राय जुदि नोंथांमोना डाउनलड खालामो एपखौहाय आरो नोंथांमोना जाय बिथांमोना फार्स्ट 50 जननि गेजेरावहाय अर्डार खालामोबा आरो नोंथांमोना पारचेस खालामोबा आंनि बे क'डखौहाय इउज खालामबानो जाबाय गेमस्ट्रि 100 स' बेखौ इउज खालामाबा नोंथाङा डिसकाउन्ट मोनगोन आरोना स' आसा खालामो नोंथांमोना थाबैनो अर्डार खालामगोन आरो लोगोसे इउज खालामनानै मोजां रिजाल्टखौ मोनगोन स' थेंक इउ स' माच गाइस Finally, আমি গৈ আছো floating market. What happened? Floating market सफैबाय दायो जोङो थांनोसैไม่ไปไม่ยืดทางร้านนี่นาบุ้มไม่ไปแค่นี้อยู่ไหนदायो जोङो थांनोसै
केबबो जायो इनिफ्राय गिसिबबो जायो गरम मोनबा मोजाङानो मोजां मोजाङालाय मोजां खिन्थु जोङोलाय मा खामानियाव फैनो औ पिकनिक जायोबा दारागाव होनलाय After discount how much? 500 बेयो थफैया माने गिसिब टाइपबो लाजायो आरोना गिसिबबो खालामजायो थन्थ्रमायनानै ओमफ्राय थफैबो लाजायो मोजांथारमोन मोनसे थाइलेण्डआव फैनायनि निसानि लानोसै होननानै सानबाय ओमफ्राय गोसोमखौबो मोजां नुदों गुफुरखौबो मोजां नुदों गोजाखौबो मोजां नुदों माखौ लानो जाबाय थाबाय ओमफ्राय उनावहा जोङो गोजा कालारखौ लाबाय आरोना ओमफ्राय बे फ्लोटिं मार्केटाव नोंथांमोना होम डेकरनिबो गोबां जिनिसफोर मोनगोन आरोना गोबां बेयावहाय गस्लानि बा थफै टि शार्ट गासैनिबो दखानफोर दंजोबो आरोना जानाय लोंनाय गासिबो बायनो बिराद दाम गोसा बायनो हाया इयाव जास्ट ओरैनो नायगिदिंबाय थादो जोङो औ फैसा गैया नै जा मोजांखा नै जाबाय बानायनोसै मैंगो माबा माबि दंसो जानाय लोंनाय फिसिनायखौ जा मोजां दोङो आं केरेलायाव फैनाय बायदिसो मोनबाय आब' आबो जा केरेलायाव फैदों होननानै थगायनानै
Ini coconut ah. Coconut ke sana. Angnya sana lu sana. Zip main ke saya ya. Sana yang dah lu angnya. ओमफ्राय गाइस नैबेयावहा ना मार्केटनि सिङावहा जिबौफोरबो मानै दंमोन आरोना बे जिबौफोरखौ लानानै माने फट'बो थिखोनो हागोन ओमफ्राय आङो गोसो गैया होनबाबो जि बोनानै लांबाय आरोना जिबौ मालिकफोरा जिबौफोरा जि गोदोर आयु आं जि गिदोंमोन मिथिबाय आंथ' जिबौखौ बौबानो थैखागोनलै ओमफ्राय माबा आं खालामा होनबाबो केलकुलेट खालामनानै 200 बेसेबां 1000 बात होननानै बुंबायब्रा जिबौखौ लानानै साफायनायावनो नांथारा आंनो आं जि गिखायो Siapa orang ayu ini mana madam? Belum ada pun ada. Sudah jumpa. Ini naring zumbra mana guys? नै सासेया पुरा फट' उथिगासिनो ओमफ्राय नैबेयावहाय माने न'फोरबो दङ आरोना न'फोरबो दङ बेयावहाय नै न'फोर नै गाइस फ्लोटिं मार्केटावहाय बेरायनानै बिराद मोजां मोनबाय गोसोखौहाय दै स्राय स्रायावहाय ओमफ्राय फैसाखौहाय सासे फैबाबो सानै फैबाबो बे बटआवहाय 2000 लायो आरोना ओमफ्राय साथाम फैनायबा 3000 लागौमोन पार पार्सन 1000 लागौमोन आरोना ओमफ्राय हारसिं फैबाथाय खिन्थु 2000 लागोन सुदाय जों मोनफैबाय Thank you. Ow. मोनफैबाय सासेया मा माहादों ओमफ्राय सासेया थाङाखैमोन गोगो
मेल्ला मानसिफोर फैयो नै इयावहा मिनि बासदोबो फैयो नै ओमफ्राय इनो आरोना टिकेट काउन्टारा बै गोदना गोलाव बुरैफोर ओमफ्राय आरो माबा माबि देखायबा बहुत लाबावो आरो 3000 बात 2000 बात बिदि फैसा गैया इमान बिदि थाङो ओंखायनो जास्ट मार्केटखौ नायनो फैबाय जोङो इखो 150 बात लाबाय आरोना मार मोजां मोनदों आङो इखो गिसिबबो बानाय जायो फैसायानो जोब्बाय आंनिया एटिएमआव फैसा दिहुनाबा जाला स' नै दायो जोङो फैसा दिहुननानैहाय थाव डिपुआवहाय जोंना सालायग्राया थावबो सोबाय ओमफ्राय बेवहायनो आङो वाशरुमावहाय ड्रेसखौ चेन्ज खालामना लाबाय आरोना बरियासे स' दायो जोङो प्लेटिनाम मलावहाय हाबलायनोसै आरोना प्लेटिनाम फेशन मलावहाय दाख्लै लाखाबायमोन माबा माबि होमबाबो नायनोसै मा लाफिननाय जायो नै बेनो जाहैबाय प्लेटिनाम फेशन मल ओमफ्राय नै दायो जोङो मलावहाय फैबाय मला बिराद गिदिर आरोना ओमफ्राय ओरैनोलाय फैसाखौ साननो थांबा थाइ बादावहाय बिराद खम माने खम प्राइसआवनो मोनो जेरैहाय 250 290 300 बात किन्तु 300 बातखौ जुदि जोंनि इण्डियान रुपिसावहाय कनभार्ट खालामोबा बहुत बारा जाहैयो मानो होनना बुंबा दिल्ली मुम्बाइ बा कलकाताफोराव बिराद खमावनो ड्रेस मोनो नालाय किन्तु बेयावहाय प्लेटिनाम फेशन मलावहाय जा ड्रेस मोनो पुरा माने जोंफोरनि चइसनि आरोना माने जायफोरा एसे फेशनेबल गाननो मोजां मोनो बेफोरनि थाखाय बिराद मोजां बे मला नै नोंथांमोना नुनो मोनदों माबोरैहाय स्टाइलिश गस्लाफोर मोनो ओमफ्राय लोगोसे प्राइसआबो ओरैनो थिग थागानो किन्तु इण्डियान मानियावहाय माबा खालामोबा कनभार्ट खालामोबा बहुत बारा जाहैयो आरोना जेनेबा 700 800 1000 बेफोरनिफ्राय स्टार्ट किन्तु थाइ बादावबा 200 300 बात होननानैबा बिराद खम सानजायो आरोना गैलामोन गाइस ओंखायनो बारा बायनाय जायासै जा गांसे गांनै बायबाय आरो बारा दिन्थिबाय थायासै आं उनावहाय न'आव मोनैबा देखायहैसिगोन नोंथांमोननो ओमफ्राय नैबेयावहाय एकदम पुरा बाहेरावनो अपेनलि लोंजायो आरोना बियार लोंजायो मा लोंजायो जेबो टेनसन गैया फ्रि ओमफ्राय मानसिफ्रा ओरैबायदि मोजां बेयावहाय ओरैबायदि रेसपेक्ट होयो माने मा होनो बिराद अनो ओमफ्राय जानाय बुस्थुफोरा बांसिन गोदै आरोना बेनि थाखायनो बिथांमोना बिराद गोदै जायो खोमा माने रागा खरा बिदि नङा आरोना बिराद स्वीट ओमफ्राय सबसे खम दामि थांलाय फैलाय खालामनायनि थाखाय नैबेयो मोजां आरोना टुक होननानै बुङो बिथांमोना इ-रिक्सा टाइपनि इ-रिक्साबाबो नै बिथांमोन बिसोरनि जायगानि थाइलेण्डनि इ-रिक्साया बेफोरबायदि आरोना टुक स' जोङो टुक लानानैनो थांसै दायो ओमफ्राय गाइस नै जों दायो हटेलाव मोनफैनानै गेमस्रि दैमारिनि भिडिअ जानायनि भिडिअ गैयाबा बोरै जानांगौ जाखो स' दायो जोङो मासरुम बयल फिश बयल ओमफ्राय आरो माबा मोनसे गोथां बुस्थुफोर ओंखाम लकेलजों स्ट्रिट फुड जानो नागिरबाय आरोना तामाम टेस्टि खामोन आं बिराद मिस खालामदो नेक्स्ट टाइमाव एकदम आङो थाइलेण्डआव थांथारगोन शपिं आरो जानायनि थाखाय दङ मा जागोन जि मोजां हायो ना आपेला जि गिदिर नायनाय नैयाव दङ सोरथो जागोन गथ'फोरखौलाय आं वाटारमेलनखौ थाइजौबो दङ दस'